guys, welcome back to my channel. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो लोगोसे आंनि भिडिअआवहाय बरायहरनाय थालायबाय लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय जोङो नै दा थांनो नागिरदों दैमायावहाय आरोना जोङो दैमायावहाय दैनि बेसर मैगं लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय जों दा थांगासिनो स' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ माबोरै जायो माबोरै मायो ना मा होनो लोगोफोर Hello guys, welcome back to my channel. ओमफ्राय नै जोङो दा मैगं लायनो नागिरदों guys नायलांबाय थादो नालाय नोंथांमोना भिडिअखौ चिरां डिस्ट्रिक्टनि मोसौ बागान थोड़ा जोङो दैनि बेसर खाहैलायनोसै ओइ गथ'आ बिबुखुरा थानांबायलै हनै बिबुखुरा थानांबायलै गथ'आ बिमानि दे बाजायो दे मा बै खोथायसो थांनांगौमोन आयु बेलायनो मबाइला आयौ दैयाबो थान्दासो आयौ बरफसो नै आयौ लोगोफोर बेयाव बारा मोजां नङा गुसुं-गुसुंथार नै बेलेगाव थांबा साबसिन मोनथारगौमोन थेवबो थांबायना जोङो गथ'फ्रा बायफैयो बारगासिनो बारलां ओइ गोथौआवसो गाग्लाब मोनथारसै बे बाल गोथौ थांनो ओमफ्राय जि गुसु ने दैया गुदुङानो हाब आं गरम मोनजोबथारबाय सैमायाबो हनै गलाय खखाबसो जागोन नोंना मिथिबाय बिदि बुरजा नुबा बावखाजायो दे ओइ गैलालै सिजोबसिगोन बोखोनो मोनला बैयाव मोजां नुबा ओरै बार खानबाखायो आं ओइयावसो थांनांगौ नोंसोरो हनै खखाबसो जागोनलै फाग्लाना फाग्लि मोसाफैबा आरो इयाव बान्दर फैयो आयौ बालि आयौ जानजि जाहैला बायगोनदां इयाव खादो इयावबो दङ आयौ गुदुंथार थौबो थांसै ओरैनो खाजा जाबाय ओरैनो खाजा जानोसैब्रा सिबाय एसेल'सो ओइ सैमाया होनो गैला होबाय खखाबसो जागोन होनबाय आङो दहायनो बारनाङामोन आरो मासेबाव फाग्लिफोर रोंगौमोन बाय नोंसोरो दैयाव सिबायसिनोसो दुगैखानांगौ थेवबो नाय एफा गुदुं दैखौ साम'बो नोगोर मोनखायो लोगोफोर नोंसोर नोगोर साम' आयौ बालि ब्र' हाबबायलै गुसुथार सोरनो नांगौ अर्डार खालाम हरदो आं थांलालै आं माबा गोसोखांबाय हारा गैयि माबा गोसोखांबाय हारा गैयि नालाय माथ्र' हारा गोनांसो गोसोखांदों आं जोंबायदि मा बुस्थु आं गिबायलै नांखाया थैगोनसो मोनथारा दाना बेयावनो मोनफैबाय थांला लोगोफोर इनि बैयाव जि ग्लोब दंमोन ओमफ्राय नुहुरला मबाइलाबो खोमसि जाबाय माबा गोसोखांदों बियो ओमफ्राय होमबालाय जों बेयावनो दा खानोसै गोसोमबाबो गोफाबाबो मोनजाबानो जाबाय एसेबाबो बिराद आंनि फेभरेट ओंख्रिखा इयो गाबोन अखानायै मोनफैसिगोन आंजों मोनायाव मेसेज गेलेबाय खाखांबाय थांसै ना जाबाय औ ब्र' हाबदों
थोबायलै दसेनो थोबाय जायो बारसै गिनबायलायनो आयौ गयसोबा सिना थांसै जोङो दा सिनाव फिथा जानो ओमफ्राय जोंना आरो थांसिगोन आरो ओइ मालाय नै फुला जि मोजां बारदों जों मैगं लायनाय भिडिअ खालामदों आलासिया एन्थाव दंबावो थांबाय बायनानै जायो एन्थावखौसो लाबोदों होनबालाय फैसाबसो जालायलांबाय दाबो थाइसेबो जायाखै बाजै फिथाबो मोनसेबो जायाखै फिथाबो थाइसेबो जायाखै एवनानै लादु फैसायानो फिथाया आं मानसियाबो फिसा होनखायो आं गावजिरिखा आयु गाव बायदि अ राननो थोनायनि देलाय ओइ नोंखौ केमेरा खेबनो जोंनावनो जोंनियाव हरैलायबा लिपस्टिक फुननो लांनो नागिरदों ओइ जों देलायनोसैथ' जोंहा देलायनोसैथ' समायदोंथ' आरो होननाय गुस्थिया लांखांबाय इनि गुस्थि बायदि किपिना समायखायो थांनोबा नोंसिनिखाय मागोआव जुमाय लोंनासो फैदोंमोन आं गावसा पार्सनेल थांबावो ओरैसो जोंनियाव थांनानै गावसा नैनो फिथाइजों लोगो लाखाबाय आरो जोंनि खेलायाव नोंसोरखौ आं बेसे बुङो ओमफ्राय गावसोरनो बुंदोंखाय नोङो दाख्लै आं होनाखै नोंसोरखौ लोंगोन नोङा गुरानो जाया नोंसोर दुखु मोनो दा बिदि सिरि जालायनायखौ मैफ्रायनि लिपस्टिक नै लोगोफोर गोदोनि मानसिफोराथ' मैफ्रायजोंसो देलायोमोन आंबो फुनदों ओमफ्राय आदै फारसेथिं दैनि बेसर लिरदो लांजोबबाय आखाइया गिलिर जादोंना नारसो आरो दैनि बेसर खाहैदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय दा थांसै न'आव थांसै संनानै जाहैनोसै लोगोफोर संनानै जाहैनोसै ओमफ्राय दा जोङो दुगैखां लोबखां बेखौ देलायनोसै फुनसै माखासे जावैनोसै माखासे फुननोसै बर्डारनि टुरिजिमा आखाइ मावग्लुंजोबबाय नङा जोंना आदै मैफ्रायखौ लाथ'लाय न' मोननोसै आदै जोखारलांबाय अन्थाइखौ जोखारहरदों स' जोंनि बर्डारनि बेरायग्रा पार्क नोंथांमोना फैनो हागोन आरो फैनोलाय हाखायोना बयबो जेबो गैया ओरैनो हाग्राबारि फुलबो गैया लाइन मारिथ' आरो नोंथ' गोदोनि मानसिना गोदोनि मानसिया बिदि देलायखायो बुंनो रोंला हनै गोखै जाबाय थानानै गोदोनि मानसिफ्रा बेबायदि गुस्थियाव खारा नै बिदिजों देलायोमोन बैसागुआव मालाय गोदोनि मानसिफ्रा मैफ्रायखौ फुनामोन नो लिपस्टिक फुनोब्रा नुनायालाय मादों दैनि बेसर ओमफ्राय लोगोफोर जोङो दा नैबेयाव लायनानै मैगंखौ लायना फैखांनानै दा सायनानै लानोसै ओमफ्राय जों फान्थावजों आलुबो हागासिनो ओमफ्राय दा जोङो सायना लानोसै संनोसै ओमफ्राय माथो जानोसै आरोना ओमफ्राय बेयाव जों सानैजों रायज्लाय सायनानै मा रायज्लायखोथाय मिनिलाबायबाय आरोना बेनिफ्राय दा सायखांबाय सुनानैबो लाखांबाय ओमफ्राय दा जोङो एवनोसै आरोना दैनि बेसरखौ नैलाय जों एवनानै लानोसै
सस्सां नांबाय थाग्रायानो जाबाय बियारबो दंखायो आरोना A few moments later. नै जोंहासो दैनि बेसरा